जामायला दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय माखौ इसेबां नायबाय थाखोब्रा दाउखौनो हा बेखौनो नायदोंहाय आं जोंहानि दाउसो ना मालायनि दाउसो आंथ' दानि नुवासैना नोंबा सोरनि दाउखौ बुथारखो माथो जाबाय थाखोब्रा जादो जानायाव नोंनि दाउ आंनि दाउ बैनि दाउ थायाब्रा नङा माथो थाया जाबाय आंहा दाउ मासेल' दङ बेबो बिदै दैबाय थानाय बे दाउखौसो बुथारखो ना माखो नोंबा पाल्ला गोदाव सोराव बुंनो हालै नों आच्छा खोन्थालाय नोंसोरनि दाउ खालारा मा खालारमोन नोंनो खोन्थागोरलाय मा खालारनि दाउखौ बुथारनायमोन नों साला बे गोसोम होनबा आं गोजा होननो सानदोंमोन बे गुफुर होनबा आं फाख्रा होननो सानदोंमोन बाथामेस अमा राजा आं गोसोम होनबा नों गुफुर होनखागोन आं मिथिखाथारो माथो नोंनि आखलखौ दे दाउआ सोरनि मानि उनाव नायबाय थादो जानोसै बयबो जादो दाथ' आं खुसि जानोसै दाहाय गन्द्रायाव नायनानै आंनि दाउ बिमाखौ नुवाबासो एके थपला बार' मसला जागोन ना बेदर मोनजायाब्ला खारै अनदला होननानै थाफा दानजुगोन आं नोंसोरखौ है मा थाफ्ला दामलाबायनो ओरै खाथियाव फैनानै जाफै आरो मा जौबो गैयालाय आवल' गोजा जानोसै नामा मानोथो जौ नांलायगौ बाला गाज्रि बुस्थुखौ होआहाय दामासथिनि जि बुस्थुखौ जाबाथाय मानसिया एसे गाज्रि जायो बिदि बुस्थुखौ दाउसो देलायनि न'आव मोना बाला बांद्राय भाखन मारिना बमब्र लोंनाय बियार बथला लानानै फै आं नुदोंना खनायाव दोनखोमादों लायब्रा लाय जौ लोंसै आं जौ लोंनानै जानोसै आं बयनिख्रुइबो गोजौ बमब्रनिसो बियार बियो आं नोंनो होफैयाहाय आलासिखौ बिदि बुङोलै आलासिखौ बिदि बुङो ओइ बुरबक हाफांजों आंजों दिनै नोंसोरनि आलासिसो आं बियार बथला लानानै फै नोंनि आयौ बालाया उनाव होनबाय थालै नंनायनि नङिनि आयौ बाला ना जौ बथला लानानै फै साला आलासि सिबिनो रोङि मानसि आलाय जाब्रै हिनजावलै बेलाय बे बमब्रा माबायदि सहायगासिनो बेखौलाय नोंखौ जेरै हांग्राय मिन्दिया सहायगासिनो थिग बिदिनो दाउस्रि देलायखौबो बमब्रआ बिदिनो सहायदों आरो साला नोंनोबो एसेल' बाथोनल' होनांगौ बानलुखौ देब्रे फिननानै होफिनखायो आरो बेलाय नोंनि आखलखा लाजिदों नोंसोरखौ लाजिनांगौबा आङो लाजिनायासो आंखौ लाजिफिनगोन नोंसोरखौ जुदि लाजिनांगौबा आच्छा बारु थाइबानि लादो बेदरखौ मन'ग्रोना लानि र' मालाय जानायाव हिसाब तिसाब लायो नामा मानसिखौ आंनि गोसो अच्छा बारू थाइबानि लारु हाफां खुगा जिबलां पिएगा क्या बोले तो चिकन के साथ बियर पिएगा क्या बोले तो मेरे साथ ऐश करेगा क्या ऐश करने के बाद मस्ती करेगा क्या बोले तो तू मेरे साथ बियर पिएगा क्या जानला मानला होननाङा अमा राजा नोंजों आं बियार लोंफागोन बेखौ सिमाङावबो दासान आरे जों सानैजों बियार लोंनानै बिरलायलायनाया मोदाय नुहैलायनाया बावबाय बे खंख्लाफोरा जे मोसादोंमोन ना फैगोन बोथोराव ओइ नों जेब्ला नोंजों आंजों जुलि जागोन गोथै हाखराव ओइ जुलि मानो जागोन जोंलाय गोथै बारियाव होननाया आंनि मेथाइ खननाया जायाखै सिरि लोंनो मा लों आंहा बेदरखौ जानानै थांनोसै दाउस्रि देलाय बियार पिएगा क्या मेरे साथ चिकन खाएगा क्या उसके बाद एंजॉय करेगा क्या बोले तो कैसा एंजॉय वही हंसेगा फन करेगा और क्या बाला वो तुम्हारे साथ बियर नहीं पिएगा बियर पीना तो दूर की पर मैं तुम्हारे साथ चिकन भी नहीं खाएगा अच्छा ये बात है तो कहाँ गया तेरा लेग पीस वो मैंने तुमको दिया था वो मैंने गलती से खा लिया फिर भी मैं तुम्हारे साथ कहीं नहीं जाने का बियर नहीं पीने का गाना नहीं गाने का चुपचाप बैठो ना कमाल देखो दिनै आं नोंसोरनो सल' खोन्थागोन अमाराजा नांथाराय नोंनि सल' खोन्थानायखौ जानला मालासो सल' खोन्थागोन नों बे सल' खोन्थानायावबो गावसो जागोन ओमफ्राय गावहा हिर' जागोन बाल हिर' साला जेब्लाबो हिर'खौ हिर'आ जिर'सो आं भिलेनसो माने आं भिलेन आंनि काहानियाव आं गावखौनो एक्टर साननानै लाखायाब्रा आं जाबाय अमा राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा ना बेवहाय गुन्दायाव गोग्लैयो ना बेवहाय माबायाव गोग्लैयो आं एक्टराव गोग्लैयो आं साला बर' फिल्मनि गुन्दा जागौ सानो नाथाय एक्टरफोरखौनो अननो ओंखारलाय लाङोना बेसोरा उन्दै गोजालै जोंनि बर' फिल्मनि एक्टरफ्रा उन्दै गोजा औटिं सौटां ओरै सिखावनानै खारो खामि हाराखौ ख्रा गावहोलायनो गोसो जालायखायो आं एक्टरफोरखौ बेनिफ्राय फारसे खावलायाव सोबानानै फारसे खावलायखौ बुगा होलायनो गोसो जालायो आरोखि नाथाय अननो ओंखारो आं बर' फिल्मनि एक्टरफोरखौ अननो ओंखारो बर' फिल्मनि एक्टराबोथ' नोंनि खिथुआव औवा सोनानै होगोन नोंखौ गम दं बर' फिल्मनि एक्टरखौ उन्दै सानदों उन्दै जाबायानो दे नाथाय उन्दैफोरखौ आन्दार एस्टिमेट दा खालाम अमा राजा खिथु सोनानै होजागोन नोङो औवा बेबो औवा मेवाइ जाबावदो थैबायसो आरो नों नुबायना बेनि खुगाया जेब्लाबो खिथुआवल' थाङो दा नोंहा खिथुजों मा सोमोन्दो दंलै एसेबां मानो होनोब्ला आङो खिथुजों गोबां खामानि मावो बिराद गाज्रि बुस्थु हगारो आं खिथुनिफ्राय बेखौ जों जायो बेखौ हगारफिननो खियो आरो मा नांबावगौ नोंसोरजों जानाय लोंनाय
नांनायफोराव मा एसेबां सनमान गोजा नोंसोरलाय आं थांनोसैहाय बिखुनजो गिख' साला अयथासार बिखुनजो गिनो हायो बे मानसिया गिया माथो आं बिखुनजो दाय मावा गाराले मानो बिखुनजोखौ गिनांगौ आंलाय मा मिथिगौ मोखि जाने हेमन्त हे जाने नोंसोरजों नांबाय थानो आं हारसिं हाखाला बेनिखायनो लोंना होनोसै बाला बथलावनो लोंबायसै नामा आं गिलास लायनाया गियान गोनां मानसिया खेबसे लागिनो होफैब्रा बिदि जरे जरे नङा ओइ बथल सथल लोंजोबगोन साला खेबसे लाना बथल सोखाबाय आयौ बाला फेबायबो ओइ दाउस्रि ओइ हाफां नोंसोर डेन्जार हारामि नोंसोर डेन्जार खिबु सेरथे डेन्जार लोखि सारा नोंसोर डेन्जार अहंखारि जानला माला होननाङा अमा राजा लोंदोबा लोंदो सिरि सिरि लों मालायखौ बेफोरबायदि केरेक्टार खिन्थिनानै माबा माबि मेथाइ खननाङा हाफां साला डेन्जार खुगा जिब्लां डेन्जार हारामि सालिया डेन्जार अहंखारि फैसा थाइसेखौ जेबो मुल्य होयि फैसा बिबा साला गैया होननानै खारखौ माग्रा ओइ डेन्जार हारामि नों डेन्जार सालाखि आरो नों दाउस्रि नोंथ' डेन्जारनिबो डेन्जारलै दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय नोंबो डेन्जार हारामि नोंबो डेन्जार सालाखि मालायनिफ्राय साला फैसा जाख्ल' जाख्ल' खालामबाय थाग्रा नों डेन्जार फान्थावख्रि गुलि गाव जानानै दुखु जानानै दं आंखौ डेन्जार गाज्रि नाम होना नोङो बुंनो थाङोबा नोंहासो गाज्रि नाम दं मिथिबाय खिथुआव गाराय गोनां फुरु गोनां लाजिनाय गैयै खिथुआव गाराय गोनां लाजिनाय गैयै खिथुआव मादा गोनां मालायनि खुरुखौसो नों खुरनानै होयो गावनिखौबा माथो खुरुआव जेबोखौनो फुननानै लाया बेनिखायनो खोनासं डेन्जार सालाखा नोङो माराजा डेन्जार बैथाला नोङो डेन्जार हारामा नोङो डेन्जार फाख्राखा नोङो डेन्जार बैथाला मेरे बिल्ली मेरे को ही मेव आंनि मावजियानो आंखौनो मेव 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 आंसो नोंसोरखौ खनदों आंखौनो खनफिनबाय नोंसोरनि मेथाइ खननाय बादायलायनाया आंखौ दा लाखा होननानै बुंदों आं हले जोंबायसो जोंबाय थालाय नोङो जोंबाय था बेखौ साला आइसक्रिमाव सोना दोननांसै मा एसे गरम मानसिलै बियो मा एसे गरमलै नों मा एसे गरम जाबाय थायोब्रा नोंलाय मा एसे गरम नोंलाय मा एसे रागा रागा मा एसे नोंलाय खांखां खांखां मा एसे नोंलाय गरम गरम हौवाया नोंना गदायलाबाय नामा बिखुनजोआ नोंना सोरजोंबा खारफाबाय नामा ओइ हाफां मा एसे गरम गरम मा एसे रागा रागा ओइ सोब्बा जागोन आइदै साबायबो हे दाउस्रि माबायदि मोनदों नोंलाय गुलि गावजानानै मालायखौ खोथा एरथिंबायनानै मालायनि गेजेराव हाबसनबायनानै बोलो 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 ओइ गुन्दा अमा राजा थानो बासिरि गुजुमाय थादों लोगोफोर गुजुमाय थादों हाफां गाजिब्ला आं हाफां नङा बाल हाफा नोंनि सेरावसो हाफां खुगा जिब्लां नोंना माथो गङानो गंनैनो नोंना माथो थिखिनियानो मोनथामना थिखिनि मोनथाम जाबाय नोंहालाय मा नांजादों हौवा साथाम लागोन नों हौवा साथाम बोरै हौवायालाय ओमफ्राय बा हौवा साथाम नांगौ नोंनो नोंसो बुंदों दा गावनो बुंनानै गाव दाय हमनाङाहाय गावहाथ' 100 जन हिनजावबाबो लागोन मोनबालाय लाखागोन मालाय नोंहा 100 जन हिनजाव लाबा आंहाबो लानोसै आरो साब्रै साबा ओइलायथो गोसो सिंनि फोरमायस'हायै रावखौ दिनैसो खुगायाव लाबोमारबाय र नारजि बुदांनो खोन्थाहरनोलां हेलौ नारजि भाइ हेलौ ओइ नारजि हाफाङा हौवा साथाम लानो गोसो जादोंनोलै दोद गोदाव सोराव दोन हैला दानबायबो साला दुखु मोनबाय बिराद गाबबाय बे नोंनि खोथाखौ लाया माथो बियो मालाय जिबौ मुहुनि होना लादों नामाब्रा नारजि बुदांखौ इसेबां अनो मा जिबौ मुहुनिल'हाय गासिबो थारनि मुहुनिखौनो होना लाजोबदों आं ओइ साला नोंजों बावलाय रायलायजायालै बाबा खाब्रां खुब्रां बारा थिग नङालै नों मानसिया नैबेनाथ' आरो खुगायानो माबा खान्थाल गोमोदैसो मा खुगालै नोंना दाउस्रि नों जेरै आंबो एरै जुमाय लाबावलाय जुमाय थोआखै गैला हामा दाउस्रि हामा बाथामिस जुमाय खालायनो थांबावखौ ना माखो बेलाय ओइ दाउस्रि दुखु जादों एसे थैफ्लायनो र' सोर आंखौ अनो सोर आंखौ बुजियो थैथारनांगौबा थैनोसै थैयाबा थैला बेसेथो थाबाय थानो बे सुनि जिउआव थैनो जायगा नागिरहैनोसै जाओगा देखा जाएगा बानलु बेदां माखौ नायबाय थाखो सिखिरि आंनि पसन्दनि जोंलारिनि पसन्दनि गासैबो बुस्थुखौनो लाबाय नाथाय नोंनि पसन्दनि मोनसेबो बुस्थु लायाखै आरो आंथ' नोंनि पसन्दखौनो मोनसेबो मिन्थिया बेखौनो आं नायबाय दंमोन नोंनो मा बुस्थु लायोबा मोजां जागोन होनना बानलु
जेबो स्पेशल पसन्द जानाय गैया बर'नि डिसखौनो मोजां मोनो नारजि अमा अनला दाउ थाइगिरजों ना मैथाजों ना साम'जों सबाय बेफोरखौ जाना मोजां मोनो आच्छा साम' जानानै साम'खौ आं लाबोगोन दे नाथाय सबायखौसो मोनगोन ना मोना मोनगोन नाथाय नागिरनांगोन आच्छा आं नागिरहैनि आं मा खालामगोन नों बांद्राय थाबायदेरबाय थानाङा बेवहाय कफि स्टेन्ड दं बेवहाय कफि लोंनानै थाथ' नों दसे अब्लासिम सबाय नागिरना फैनि बानलु आंनि थाखाय एसेबां खस्थ' खालामनाङा सिगां जों जोंलारिनि खोथाखौ सानग्रोनांगोन जोंलारियाबो जाबाय थागोन नाथाय बिनि सिगां नों गावनि खोथाखौबो सानग्रो नों सबायजों साम' जानो लुगैदोंना आं साम'खौथ' लानानै फैनो हागोन नाथाय सबायखौसो अनलाजों दाउबाबोथ' जायोना अनलाखौथ' जों गोरलैयैनो संनो हागोन मानो सबाय नागिरनांगौ जाखो जागोन दे बिदिब्ला दिनै अनलाजों दाउजों संनोसै उनावहाय साम'खौ मालाबा जानो हासिगोन आं बिल पे खालामहैनोसै अके माबाफोर नांगौबा लाबानो जाबाय जेबो नाङा बानलु बेसेरा बानलु जोबोद खस्थ' खालामनांबाय आं बेफोरबायदि सिरियै जिरायना थाबाय थाबाखि एन्टनिय'नि खबर मोनगोन नामा एन्टनिय'आ हरखाबनो आंखौ मानो गारनानै थांखो बेखौ आं बोरै मिथिनो सोरनाव सोंनो आं बानलु आरो सिखिरियाबोथ' आंनो खोन्थायाखै मा आं फावगालिनाव सोंहरनि नामा फावगालिनाव सोङा आं फावगालिखौ सिगाङावबो खस्थ' होबाय आरो दा आं फावगालिखौ खस्थ' होनो गोसो गैया अब्ला सोर दं दाउस्रि देलाय औ दाउस्रि देलायनायखौ सोंहरनायनि र' एसेबाबो जोंनि सोमोन्दै मिथियो नाथाय बिनाव सोंना लाहरबाबोथ' बियो बयनोबो खिन्थाथिंगोन अब्ला आं मा खालामनो जेबो राहायानो गैला गाबोननिफ्राय कलेजाव थांनोसै फरायनायखौ गोसो होनोसै एन्टनिय'आ जेरै आंखौ गारनानै थांदों बिदिनो थाहैथोंसै बे खेबाव मा एक्सकिउस होयो बेखौसो नेगोन आं बिनिफ्राय आरो आं जेबो सानथ'ला आयु अमा राजाया फेखाबायानो आरो मानो हैबाव नागिरदों नोंलाय दिनै आं बेखौ जौ लोंहोनानैनो बुथारगोन है मा राव बेलाय आं आंनि दाउखौसो बुथारदों बायदि मोनदों आं अमा राजाखौ बेनिखायनो जौजोंनो हख्लायनोसै आं बेखौ मा हख्लायलाबायनो मेगन थाइब्रै लावहोनोसै आं बे मानसिखौ बेसे लोंनो हायो लोंथों रख'ला बेफोरखौ बाथो मोनसे खोथासो सोंनो फैदों आं नोंखौसो गावदों दाखालि सोर गावनायमोन आं गावनाय मानसिखौबो सिनाया सोर गावनो हरदों बेखौबो मिन्थिया होमबाबोथ' सोर सुथुरा सोर बेखौथ' एसेबाबो आइडिया थागोन सोरखौबा गावनायाव आंखौसो गावफ्लांबायनो बेवहाय आंहा मा आइडिया थानो नों मिथिखायो दे खोन्थालाय सोर बाथोमिस खोन्थानांगौबा नोंनि मेगन खोमाया जायगायावनो थानाय नङा खोन्थालाय सोर नोंखौ गावदों आंनाव सोंबाय थाना बालले आंखौ बांद्राय मोजां मोना आं बेखौ मोजाङै मिथिगौ अब्लाबो खोन्थालाय सोर खमसे जौ लोंहोजागोन बाला आंजों जानला माला आं फेहां लाबाय थाना अमा राजाखौ नायनोसै नोंजोंबो आरो अमा राजाखौ नायनि स्वादखौ बमरा मैदेरा सुन्दाय दंना गैयामोनलाय आं बारा मिथिलालै मैदेरा सुन्दाय दंना गैया तात गैया मैदेरा सुन्दाय गैया गैया आं बावगारदोंसो हाबां मैदेरा सुन्दाय दंना गैया गैया जाबाय थनै गोजोन दं सुन्दायानो सोर बिफा खरा खोन्थानाय नोंनो मैदेराव सुन्दाय थनै दं नों मिथिया नामा सैमाया लानजाय गैया औहाय अमा राजा मैदेरा सुन्दाय गैया सैमायाबो लानजाय गैया बै हाबालाय मानो जेबो बुङाखै नों जौ फेनानै राजा जाबा जायाथ' बांद्राय नङालै हाबां हाथाय साथाय दोखाजोबगोन दोखाफैलाय अबेनि जौ लोंनानै राजा जादोंहाय अमा राजा दे जिरायथ' मालाय बमरा गावसानावल' न' दं बायदि मोनदों नामा आंहा न' गैया आंहा थाखा फैसा गैया नोंजोंलाय हाखायाब्रा अमा राजा नों बेलेग खालै अमा राजा जौ लोंनानै माखौ खेसें खेसें जाबाय थादोंहाय नोंनि ससमाखौ देख्रुबजोबगोन आं देख्रुबलाय जौ लोंनानै लोरलां लोरथां खेबसे जोगासिनो बिरफालायगोन आं बिरफा गोमार' दे नायनां अमा राजा गोलैगोनलै मा गोलैना बाप्रे गाज्रियैनो गोलैबाय माथोलै अमा राजा आंबो थांनोसै ओंखाम जालांला दे जाया आरो बबेनि ओंखामसै ओंखामखौनो सङाखै दाउल'सो आया ओंखामबो सङासै होमबा नों आयौ बाला बावथारदों मासथिनि ओंखामबो संनांगौमोन होननानै मा जागोनलै नोंजोंबो जायालै नोंजोंबो जेबो दे जेबो नङा आं थांनोसै अमा राजाखौल' मोजाङै फुथुनानै दोनदो जौ फेगाबा खारगोन बियो बेखौनो खालामनांसिगोन सिखिरि जोंलारिया नोंनाव सोंगासिनो दङ नामा दाबो एन्टनिय'नि सोमोन्दै औ सोंबाय थायो आं मा खोन्थानोसो नङो मालाबा जेबो खोन्थायालासिनो सिरि सिरि थाबानो जाबाय
दहाय एन्टनिय'आ फन खालामदोंमोन आंखौ, आं रिसिभ खालामनो मोनाखै। मानोथो रिसिभ खालामाखै? हरफिनबानो जाबायना नों। आं जोंलारिया खाथियाव थानायखाय रायलायाखै, दा रायलायहरनोसै। रायलायबानो जाबाय। बेसेरा एन्टनिय' गावनि बिमाजोंनो सुथुर जानानै थानांबाय। जेसेबां सुबुंजों देरहाया मानो गावनि न'खरनि मानसिजों एसेबाबो जेननानै थानांगौ गोनां जायो। बेबो बिमाबावसो। बिमायानो बुजियासैबा एन्टनिय'खौ। एन्टनिय' मालाय बेसेबांथो जुजिबावनो। बेबो मेंनाय मोनलायलायबाय बेसेरा। मालाबा एन्टनिय'नि जानानै जोबोद साननाय मोनो। बेनि जायगायाव जुदि सोरबाफोर जानायमोनब्ला मा जागौमोन होनना। बेनोथ', दाथ' बियो जोंलारिनिफ्राय गोजानाव थांबाय। गावहालाय बुंदों जोंलारिनि सिगाङाव मालाबाबो नुजानो हानाय नंला होनना। बे खोथाखौखि आङो जोंलारिनो खोन्थानो हायो। दानो खोन्थाथ'नो नाङा। आंबो बेखौनो सानदों। दसे थानानै एन्टनिय'नो फन हरनोसै आं। आदा! ओइ आदा! मार्था, आं मिथिगौ नों आइनि सोमोन्दै रायलायनो फैदों। औ आदा! आं आइखौ गोसोखांदों। मार्था, जेब्लासिम आइया गावनि दायखौ गनायनानै लाया अब्लासिम नों बेखौ मालाबाबो नुनाय नङा। नाथाय मा खालामदों आइया? नों बेखौ उनाव लासैनो बुजिगोन। दा नोङो फरायनायाव गोसो हो। आइनि मावनो गोनां साजाखौ मोनागौमानि आइया बे न'आव मालाबाबो फैनो हाया। नोंबो बे खोथाखौ बुजिदो मार्था। उन्दै नंलाथ' नों। अके। हेलौ एन्टनिय', आं खोथाखौ बांद्राय गोलाव खालामा, नाथाय जोंलारिया नोंनि सोमोन्दै सोंगासिनो दाबो। आं मिथिगौ जोंलारिनि गोसो सिङाव बायदिसिना कुइसन जानानै दं, नाथाय आं जोंलारिनि सेराव नुजानो हानाय नङा। बिदि होननानै सानबेसे नों जोंलारिनिफ्राय गोजानाव थानो? सानसेबाबोथ' नों फिननाय होखानांगोन। सानसेबाबोथ' नों मोगा मोगि जाखानांगोन। बेखौ आं मिथिगौ, नाथाय आं दा जोंलारिनि खाथियाव नुजानो हानाय नङा। आंनि थाखाय गोबां खस्थ' मोनबाय आरो आं बेखौ दुखु होनो गोसो गैला। जोंलारिया जेसेबां आंखौ मुगैगोन एसेबांनो जोंलारिनि थाखायनो मोजां जागोन। आं सानो जोंलारिया आंखौ मुगैथों, आंखौ नायनो बाथों। बेनिखायनो नों आंखौ हेफाजाब होनांगौ। माबायदि हेफाजाब? जाहाथे जोंलारिया आंखौ मुगैयो। सोरबा सिख्ला गोसो थोनाय दं होननानै खिन्थाबानो जाबाय। आंनाव खोथा फान्थिंनायनि सम गैया। बानलु बेदां, जोंलारिनि मोजांखौ नोंबो लुगैयो। जोंलारिया जेसेबांनो आंजों थागोन एसेबांनो जोंलारिनि खस्थ'आ बांसिन जागोन। बे बारावथ' जोंलारिया आंखौ मुगैखागोन, आंखौ नायनो बाखागोन। जोंलारिया आंखौ मुगैनायनि सिगांनो आं बेनिफ्राय गोजान जानांसिगोन। बेनि खाथियाव थानानै बेजों रायलायनो गोसो जादोंबाबो आं हाला। आंसो मिथिगौ बानलु, आं बेसेबां खस्थ'आव दं। बेनिखायनो आं नोंखौ रिकुवेस्ट खालामो, जोंलारिया आंखौ जेसेबां मुगैयो मुगैथों, नों आंनि सोमोन्दै गाज्रि खोन्थाबानो जाबाय। नों गावनो खोन्थानानै लाया मानो जे नोंनि बिमायानो जोंलारिनि किडनिखौ गाज्रि खालामदोंमोन होनना? बेनोथ' आं मा रावै फोरमायनो? हायोबा नोंनो फोरमायदो। बानलु, जोंलारिखौ मोजां केयार खालामदो। आसा खालामो नों बेखौ जेब्लाबो हेफाजाब होगोन। आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं बानलु। बेनिखायनो आंनि बे रिकुवेस्टखौ आजावदो आरो जोंलारिखौ अराय सम हेफाजाब होदो। बे खामानिखौ नोंनि अनगा रावबो मावनो हाखानाय नङा बानलु। बेनिखायनो आं नोंखौल' फोथायो। बाय बानलु। आइ एम सरि जोंलारि, आं नोंखौ प्रटेक्ट खालामनो हायासै। आंनि थाखायनो नों गोबां खस्थ' मोनबाय आरो आं नोंखौ खस्थ' होनो गोसो गैला। नोंल' मोजाङै थादो जोंलारि, नोंल' मोजाङै थादो। जेब्ला एन्टनिय'आ जोंलारिजों थायोमोन अब्ला आंनि गोसोआ ओरैबायदि रागा जोङोमोन। नाथाय जोंलारिनिफ्राय एन्टनिय'आ जेसेबां गोजान जादों मानो आंनि गोसोआ बांसिन दरसि मोनदों। मानि थाखाय? मानो होनोब्ला आंथ' बेखौनो लुगैखायोमोन। मिथिला मा जाखो। लोगोफोर, नोंथांमोना जुदि बानलु आरो जोंलारिनि रमान्टिक ड्रामा नायनो लुबैयो अब्ला नोंथांमोना जोंनि गुबुन मोनसे चेनेल बड' AI क्रिएशन, बे चेनेलाव थांनानै हास्थायनाय गोसो सिरिजखौ नायहैनो हागोन। दासिमबो एपिसड मोनब्रैल' थांदों। नोंथांमोना फारि फारि नायफिननो हागोन। नोंथांमोना जेसेबांनो अनसायगोन एसेबांनो जोंबो भिडिअखौ लाबोगोन। नाथाय नोंथांमोननि अनसायनाय मोनाबा जोंबो मटिभेट मोननाय नङा आरो भिडिअबो लाबोनो हानाय नङा। बेयाव थानाय केरेक्टारफोरा, काहानिफोरा लाब्रानिजों डिफारेन्ट जागोन। नाथाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोनखौ आसा खालामबाय। दिनैनो दानो थांनानै नायहैदो। बाय लोगोफोर।